नलबारि फोथाराव खुंनाय बे सुबुं गौमायाव बाहागो लानो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी, इउपिपिएलनि आफादगिरि उरखाव ब्रह्म, एनडिपिनि गाहाय नेहाथारि अनजालु बिथां, पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटिनि चिफ कनभेनर राकेश बर' बिथां, लोगोसे बे मेलाव बे सुबुं गौमायाव बाहागो लाफैनो हानाय बर'नि गुबुन गुबुन आफादनि मिरुनि दैदेनगिरि नोंथांमोन, जिल्लानि दैदेनगिरि नोंथांमोन, दखरानि बिबानगिरि लोगोफोर, बर' माहारिनि माखासे सानसुबै मेलेमजिबि सिबिनां आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, आमार आजिर এই রেলিত উপস্থিত হব পৰা জয়েন্ট একশন কমিটিৰ কনভেনর তথা বেঙ্গলী ফেডারেশনৰ উপদেষ্টা সুশীল দাস ডাঙৰীয়া, জয়েন্ট একশনৰ কনভেনর হজরত আলী ডাঙৰীয়া প্ৰমুখে ইয়াত উপস্থিত হোৱা নেতৃবৃন্দ, আমাৰ সাংবাদিক বন্ধুসকল, মোৰ শ্ৰদ্ধা ৰাইজ। दा बे समाव आङो गिबियावनो बाहागो लाफैनो हानाय साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो दिनैनि सुबुं गौमाखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय नोंथांमोन बयनोबो बिग्रायारि हान्जानि जानानै गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों थांनाय गोलाव सम सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय साफ्रोमबो मुंख्लंफोरनिसिम आंनि सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जाय बिथांखौ बेवहाय बिबार बावनो थाखाय जोंखौ खाबु खालामनानै होदों, बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि थाखायबो आङो आरज गाबबाय। दा बे समाव आङो गिबियावनो रेल साइथिंआव थाबायबाय थानाय बिग्रायारि बिथांमोनखौ खावलायदों, मेल खोनासङै सङै थाबायनायावनो ट्रेन फैनायखौ मिथिनाय नङा, नंखायनो रेल साइथिंआव जाहाथे बारा थाबाया। दिनै फुङाव मोनसे जाब्रबथाय जानानै सनितपुरनि सासे आथिं बायनांबाय होननानै जों मिथिदों। बिथाङा इसोरनि अरनायाव थाबैनो हामफिनो, बिनि थाखाय आं आरज गाबदों। लोगोसे आं गिबियावनो नोंथांमोन बयखौबो खावलायखानानै दोननो सानदों, थांफिननाय समाव जाहाथे रावबो होंगो दोंगो खालामा, लासै लासै थां। साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद बेसेन गोनां। दिनैबो बड'लेण्डखौ मोनाखै जोङो थांनानै थानांगोन, जोंनि आथिखालनि थाखाय, जोंनि इयुननि थाखाय, हाबा मावनो थाखाय, हारिखौ दानो थाखाय, हारिखौ जौगाहोनो थाखाय, हारिखौ रैखाथि होनो थाखाय, हारिनि माखासे गेना गोरोन्थि बायदिसिना थासारिखौ सुस्रांनो थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया थांनानै थानांगोन। आरो साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद गोनां। बियो जि थाखोनि सुबुङानो जाथों, हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रायानो जाथों, थेला रिक्सा सालायग्रायानो जाथों, फिथा फानग्रायानो जाथों, एबा सोरबा बिजनेस फालांगि अफिसारानो जाथों, साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद बेसेन गोसा। दा मानगोनां रायजोफोर, गोलाव सम सोमावसारनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरखौ जोङो अबथिरा खोमानानै लानो गोनां जाबाय। दा नैबे समाव जोङो गोदानै सासेबो बर' फिसानि जिउआ जाहाथे जोबलाङा, बेखौ जों बयबो हास्थायो। सोरबा सोरबा जोंखौ मिनिदों, जंखायदों, सोमावसारनाया लायनो जिउ जोबाबा थै बोहैयाबा जाया। आथिखालनि सोमावसारनायानो नङा, बेबायदि जोंहा सोरबा सोरबा बुंनानै जोंखौ सोंखारियो, बायदिसिना खोथाफोरखौ बुङो। नाथाय मानगोनां रायजोफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जि समाव आङो आफादगिरि नङामोन, सासे उन्दै बाहागो लागिरि, बिग्रायखांनाय सोमावसारनायखौ मोजां मोनगिरि सासे मानसि हिसाबै आं उन्दै समनिफ्रायनो नुबोबाय आरो भारतनि गुबुन गुबुन सोमावसारनायफोरखौ नुबाय। भारताव थै होआलासिनो, जिउ होआलासिनोबो रायजो जादों। जुदि बे भारत हादरावनो थै होआलासिनो, जिउ होआलासिनोबो रायजो जादोंब्ला 5,000 सुबुंनि जिउ गारनानै बर'फ्रा मानो मोना? बे आंनि सोंलु। 20,000 सुबुङा जेल जानानै बर'फ्रा
आंनि सोंलु मानो गावनि हादोरावनो संबिजित थासेयावबो गासैबो मोनथायनि बाथ्राखौ संबिजिताव लिरनाय थासेयावबो मानो जोङो जिउ गारनांगो मानो जोङो थै होनांगो मानो जोङो बेंगुरा जानांगो मानो जोङो धन सम्पति खोमानानै लानो गोनां जागोन मानो जोंनि आइजोफ्रा जिनाहारि जानो गोनां जाखो बे जाबाय आंनि सोंलु दा मानगोनां रायजोफोर जों बयबो मिथिगौ बे भारतआ आथिखालाव 130 कौटि मानसि थानाय मोनसे हादोर आरो जोंफोरबायदि उन्दै उन्दै हारिफ्रा गोबां समाव मालायजों गादब जानाय थगाय जानाय नासयनाया बे माने सोलियै बाथ्रा नङा बेयो सोलिनायनो बाथ्रा नाथाय बिदि होननानै दिनै अराय सम जों मालायजों थगाय जागोन सोबख' जागोन गादब जागोन बे मालाबाबो जानो हाया आरो बेनिनो बिदिन्थिया बर'फोरनि सोमावसारनाया जे मोनसे गोथों लामाजोंनो फैगासिनो दङ बिनि बिदिन्थिया जाबाय बिएसि दानाय बिटिसि दानाय बिएसि आरो बिटिसिखौ मानो सोरजिनो गोनां जादों मानोना बेवहाय जुक्ति दङ बेवहाय लजिक दङखायनो जुक्ति दङखायनो जास्टिसखौ बिथांमोना होनो गोनां जादों आरो दिनै आलादा रायजोखौ जे जों बिदों भारतआव आलादा रायजो बिग्राया जों हारसिं नङा गोबां ओनसोलाव आलादा रायजो बिनानै आथिखालावबो सोमावसारगासिनो दङ फारसेथिं भारतनि दैदेनगिरिफ्रा बुंदों भारतनि रांखान्थिया जौगाबाय भारतनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगाबाय भारतनि सोलोंथाइया जौगाबाय भारतनि बायदिसिना बिथिङाव जौगाबाय नाथाय बेराफारसेथिं नायोब्ला नुगोन दाबो भारतआव 40 कौटिसो मानसि दङ बे 40 कौटिसो मानसिया सानसेयाव बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजाया न' बां मोजाङै लुना लानो हायाखै थानो हाया मोजाङै बिसोरनिसिम डाक्टार सहैया बिसोरनिसिम नांगौ बायदि सोलोंथाइया सहैया लेखाया सहैया बैसोर रायजो जाग्रा ओनसोलाव दाबो लामा गैया कारेन्ट गैया बेबायदि गोबां ओनसोल दङ दा बेनिखायनो जेंना दङखायनो सोमावसारनाय जेंना दङखायनो बिग्रायखांनाय जेंना दङखायनो जांख्रिखांनाय आरो बेयो मालाबाबो गोरोन्थि नङा बे गोरोन्थि लामा जानो हाया दा नंखायनो आं गिबियाव माखासे दैदेनगिरिफोरखौ खावलायनो सानदों जों बयबो मिथिगौ साधारन सासे बर' मानसियाबो मिथिगौ गावसा गावसिजों जेबो मोना खौसेजोंसो मोनो नंखायनो बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो सोमावसारनाय समनिफ्रायनो मोनसे स्ल'गान मोनसे दाबो सोलिगासिनो दङ बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा खौसेबा थांगोन गावस्राब्ला थैगोन जोङो बयबो खौसे थानांगोन बेराफारसेथिं सोरबा सोरबा बुंदों बावैसो मैया दाख्लैसो फोथाराव गसंनानै हब्रा लेक्सार होनानै थांबाय आरो हरै माने बायदिसिना जायगाफ्राव गसंहैनानै बुंबाय आरो सोमावसारनायनि दरखार गैला जेंनाया ओरैनो सुस्रांजागोन आं सोंनो लुबैयो सोमावसारालासिनो बर'फ्रा मा मोनदों सोमावसारै सारै दिनै बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय सोमावसारसेयावबो दाबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो हिल स्टेटासाव लाबोनो हायाखै बिटिसि सुक्तियाव लिरनाय थानानैबो बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनसे सोरजिनो हायाखै सोमावसारसेयावबो स्कुल कलेजाव मास्टार थिसननांगौ सोमावसारसेयावबो हायाखै लेखा दिनै नांगौ समाव मोना सोमावसारसेयावबो हायाखै रेडिअ सेन्टार टिभि सेन्टारफ्राव बर'नि समा बारायनांगौ होननानै आसामाव बुंबाय सोमावसारसेयावबो हायाखै दिनैसिम जोङो सोमावसारसेयावबो हायाखै बर' रावा आसामनि अफिसियेल राव जानांगौ बियो दिनैनिफ्राय 40-50 बोसोर सिगाङावनो आसाम सरकारा अर्डार होखानाय आसाम सरकारनि पलिसियाव हाबखानाय दिनैसिमबो आसामाव सोमावसारसेयावबो बर' रावखौ अफिसियेल राव हिसाबै बाहायजायाखै दाबो बाहायनो हायाखै दा अब्ला जों मा खालामगोन सोर बुंनो सानदों सोमावसारालासिनो जागोन नाथाय सोमावसारनांगोन जेंना सुस्रांनायनि गिबि लामायानो जाबाय सोमावसारनायनि नैथियाव जागोन सावरायनायनि थामथियाव जागोन सलुसन दिनै एनडिएफबिआ मोनसे समाव सिलाय लानानै गिलु बालु सोमावसारबाय फाइखि हान्जाफोरजों जुजिबाय गावसोरबो थैनो गोनां जाबाय सुथुरखौबो बिथांमोना दिनै माखासे खिथेर होखारनाय बायदियै साजा होबाय बेबायदि लामाजों फैनो गोनां जादों बिएलटिआबो बै समाव जोंनि जोहोलावफ्रा गावथार जाबाय
बिथांमोनाबो माखासे एक्सन लानो गोनां जाबाय बिनि उनावसो सावरायनाया जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव राजा लामा दिल्ली दिसपुर बेसेबांबा गिलु बालु सोमावसारनाय भलेन्टियार फर्सनि सोमावसारनाय बिनि उनावसो सावरायनाया जादों बिनि उनावसो सलुसना जादों दा ओंखायनो दाबो लामाया बेनो दिनै जुदि ओरैनोबो जोंनो जेबो होनो गोसो गैखाया आरो बे समाव जुदि जोङो गावनि गोसोखौ लोरबां दिन्थियोब्ला गोहैलो दिन्थियोबा गोसो गैयै बायदि दिन्थियोबा कम्प्रमाइजिं एटिटिउडखौ दिन्थियोबा मालाया मिथियोबा बिसोर गंलाय खासिगोन अब्ला जोंनो जेबो होनाय नङा रायजोफोर जेबो होनाय नङा सुथुरा दाबो गोख्रों बेवहाय जि मावो गावसोरनिनो मावो दिनै नोंथांमोना नुदों आसाम सुक्तिनि 2 नाम्बार दफा फारिलाइखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों दिनै आसामाव बेवहाय मा लिरनाय दङ हारसा मानसिफोरनि सिनायथि थामोनथा राव थुनलाइ राजखान्थि अधिकार गासैबो अधिकारखौ बेवहाय सुरक्षा खालामनांगौ होनना लिरनाय दङ दा बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों बेराफारसेथिं जोंहा मा जागोन दिनै जोङो सोमावसाराबा दिनै जोङो बिखुआबा दिनै जोङो गाख'आबा दिनै जोङो खुद्रियाबा दिनै जोङो रागाखौ दिन्थिनो हायाब्ला जोंनि थामोनथा रैखाथिखौ सोर होगोन दा ओंखायनो दिनैनि समावबो बिथांमोना जोंनि फारसे सानाखै आसाम सुक्तिया इमप्लिमेन्ट जायै सावनो गावसोरनो नांगौफोरखौ माला सोरजिजोबना लाबाय संकरदेब केला सूत्र बानायनानै लाबाय माबा IIT मोनबाय गेस क्रेकार मोनबाय साख्रि बिराद मेरला होना लाबाय गावसोरनि सेंग्राफोरखौ दिनै बहाबा IOC आव थां गेस क्रेकाराव थां बबेबा BRPL अफिसफोराव नायै थां गोबां जायगायाव नुगोन बिथांमोननि मानसिफ्रानो दिनै हाबजोबबाय बबेबा इउनिभारसिटियाव 99.9% बिथांमोना गावसोरनि साख्रिखौ होना लाबाय नाथाय जोंहा जेबो गैया दा बिनि थाखायनो नैबे समाव गोनो गोथो जानायनि आरो गोनो गोथो खालामनायनि सम नङा गोदोनिफ्रायनो रायलायबोदों नांगौबा आगानसे फासयगोन आगाननै दावखोगोन मालाबा आगाननै फासयगोन आगानथाम दावखोगोन नाथाय जोङो थाद'नो मोननाय नङा दा बे समा गोनो गोथोनि नङा आङो रावखौबो मुं हमनानै बुंनो नागिराखै मानोना आंनि गोरबोआ थिना आंनि गोरबोआ रावखौबो मुं हमनानै बुंनो थिना नाथाय साफ्रोमखौबो आङो खावलायनो सानो बर'नि दैदेनगिरिफोरखौ बर'नि खामानि मावग्रा मावथिफारियाफोरखौ जोङो खौसे जानो सोलोंनांगोन डिसिप्लिनाबो थानांगोन मोनसे संगठनाव मोनसे हारियाव डिसिप्लिन गैयाबा बे हारिया थेर बिथेर जायो दिनै बर' हारियाव डिसिप्लिना बोरै फैदों गोबां नाजाबोनो गोनां जादों गोदो जों उन्दै समाव नुदोंमोन जि समाव एबसुनि सोमावसारनाय भलेन्टियार फर्स ओंखारदोंमोन सोरबा साफा सानै बर' सेंग्राफ्रा दाखाइट खालामग्रा सिखाव खालामग्रा दङमोन बुदब खालामनानै सिदा खालामबोनायाव बर'फ्रा दिनै डिसिप्लिन जाबोदों NDBनि सोमावसारनायाव गोबां जौ लोंग्रा मानसिफोरखौ सिदा खालामदों एबसुनि सोमावसारनायावबो बेबायदि माखासे डिसिप्लिनारि खामानिफोरखौ एक्सनफोरखौ लाबोनानैसो नङाबा बर' हारिफ्रा दिनै बै साखाथियाव रायजो जाग्रा बै बिथांमोन बायदि बिलाइ खाग्रामोन बायदि लामायाव गोग्लैसोना थाग्रा जोंनि हारियाबो थेर बेथेर जासिगोन दिनै मानसिफ्रा बाख्नायो नोंथांमोननि मानसिफ्रा जोबोद डिसिप्लिन बिराद धैर्य हमनो गोरों गोबां बाख्नायो नाथाय बे बाख्नायनाय बे मावनाया ओरैनो जायाखै मेल मिटिं खुंनानै भलेन्टियार दोननानै बेसेबांबा डिसिप्लिन मेल मिटिंआव लिडारफ्रा लेक्चार होनानै दिनै 50 बोसोर हब्रा लेक्चार होबाय जौ जुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायनिफ्राय उदां जा बयबो लेखा फराय हाबा मावनायनि हारिमुखौ बयबो आखायाव ला जाय हारिया हाबा मावा बे हारिया मुलुगाव थांना थानायनि खुनु जग्य नङा बे खोथाफोरखौ लिडारफ्रा लेक्चार होबोनानै दिनै हारियाव डिसिप्लिन फैदों आफादाव डिसिप्लिन खायनो हारियाव डिसिप्लिन गतिके गासैबो आफादफ्रावबो डिसिप्लिन थानांगोन हारियावबो डिसिप्लिन थानांगोन बेखौ लानानै जोंहा गोनो गोथो जानांगौ खोथा गैया बेखौ लानानै गावसा गावसि जानांगौ खोथा गैया दिनै सोरबाया मेंगोन जिरायगोन सोरबाया थांगोन सोरबाया फैगोन नाथाय हारिनि थांखिया जोंहा थांबाय थानांगोन दा ओंखायनो जों बुंदों बे जाबाय पिपल्स रिभलिउसन बे सोरबा लिडारनि जांख्रिथाय नङा बियो सुबुंनि जांख्रिथाय 50 बोसोर सिगाङाव जानो हागौ सोरबा सरन समर बिथांमोना PTCनि दैदेननायाव PTCनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगाङाव दोनैजा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन BLTनि दैदेनगिरिफ्रा BLTनि हाथियार सोमावसारनायखौ जागायदोंमोन NDPनि दैदेनगिरिफ्रा NDPनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन BSF मुं
लानानै नाथाय बे सोमावसारनाया दिनै बेवहाय गासैबो थुबुर जाफैबाय आरो बियो समनिनो खावलायनाय आरो बै समाव जोङो जे समाव नुबाय मेगन सिगाङावनो इउपिडिएसआ सुक्ति जाबाय डिएचडिआ सुक्ति जाबाय कार्बि आंलं डिमा हासावआव बिथांमोनखौ मा खालामबाय गभर्नमेन्टआ गावस्रा गावस्रि खालामनानै सोरबा मोनसे हान्जाखौ बमब्रायनानै सुक्ति खालामनो लांबाय सुक्तियाव जेबो गैया बिथांमोननि कार्बि आंलं जिल्लाखौनो बोखावनानै मोनब्रै बानायबाय सुक्तियाव जेबो गैया डिमा हासावआवबो एखे डिएचडि ब्लेक उइड' दिनै बिथांमोननि बिदा फंबायफ्रा जोंजोंबो रायलायो बिराद हालायाफाय सुक्तियाव लिरनाय मोनसेबो हाबाफारि मावफुङा सुक्तिखौथ' खालामबाय दैदेननोबो होबाय शिफ जालायबाय डिपुटि शिफ जालायबाय डिमा हासावआव जेलाव थ्रोब सोजोबना दोनबाय दायो रावबो गैलिया दा बेखौ नुनानै जोङो बै समावनो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव रायलायदों आरो एफा एनै मोनसा मोनसि मोननाय दुखु नांनाय बायदिसिना खुद्रिनाय दंलायोमोनब्लाबो बै समाव गबिन्द बसुमतारी बिथां रन्जन दैमारी बिथांमोननि गेजेराव रायलायनानै जेरैखि जाया मोनसे बिन्दुआव गोरोबथियाव फैनांगौ जों एबसुनिफ्रायबो जों खावलायदों जों जुदा जुदायै रायलायदों हारसिं हारसिङै रायलायदों सोरबा बुंनो नागिरो एबसुआ ओरै खालामनो हायो एबसुआ ओरै खालामनो हायो एबसुआ ओरै मावनो हायो जों बिसोरखौ रेसपेक्ट खालामो बिसोरो जोंनि रिभलुसनारि लिडार जोंहा बेवहाय सोरनिबा कनस्टिटिउसनाव थांनानै सोरनिबा बायदिसिना बे सिस्टेमाव थांनानै एनक्रोच खालामनाया बे सिस्टेम नङा थ्रु रेसपेक्ट थ्रु अननायनि गेजेरजों जानांगोन दा नंखायनो अननायनि गेजेरजोंनो जादों जेला रन्जन दैमारी बिथाङा जेलाव दङमोन बै समाव हमनानै लाबोनानै जों जेलाव थांनानै लोगो हमहैदों बिथाङा न'आव फैनायनि उनाव न'आव लोगो हमदों आरो उइथ डिउ अनार उइथ डिउ रेसपेक्ट एन्ड लाभ जोङो खनले खनले रायलायदों बिनि उनाव बिथांमोनाबो गावबा गावनि गेजेरावनो रायलायदों जोंनि थांखिया मा आंजों सोरजोंबा पार्सनेल जिबनाव संख्रि बानलुनि नांलाय खमलाय जानोबो हानाय गोसो गोरोबलाय जानो हानाय लामा थाबायनायाव सोरबा आंनि आथिंखौ गाबथिंनानै सेन्देलनि फिथा बस'नो हानाय बेयो बारा गिदिर खोथा नङा जोंनि थांखिया मा थांखिया मोनसेल' बर' हारिया जास्टिस मोननांगौ बर' हारिया न्याय मोननांगौ आरो बिनिखायनो समनि खावलायनायखौ मान होनानै बिथांमोना मोनसे समाव गावसोरनि दाबि सनद चार्टार अफ डिमान्डखौ मोनसे खालामबाय जाहाथे सरकारा जानला मानला खालामनो हाया बिनि उनाव आरो रायलायबावबाय रायलाय गभर्नमेन्ट अफिसारफोरजोंबो जोंबो खनले खनले रायलायदों एबसुनिफ्राय जे जि सलुसन जागोन बेवहाय जोंबो दङ ज' जानानै जानांगौ सलुसना आरो मोनसे सलुसन जानांगौ जि सलुसन जि जेंना सुस्रांनायजों फैगौ 50 बोसोर 100 बोसोर जाहाथे बर' फिसाफ्रा लेखा फरायनो गारनानै आबादथिलिखौ गारनानै रां खामायनो गारनानै संसार जानो गारनानै राजा लामायाव फैनो गोनां जाया बेबायदि मोनसे सलुसन खालामोब्ला जोंबो दङ होननानै जों सरकारनि मानसिफोरखौ दिल्लीयानो जा दिसपुरानो जा खोथा होबोदों आरो बिनि उनाव फैयै फैयै नुबाय बिथांमोना गावसोरनो रायलायनानै सिजफायाराबो ज' जाबाय दानिया सिजफायाराबो ज' जाबाय दानिया थगायनायनि खुनु लामा गैला दा नाथाय रायजोफोर दिनै जों बयबो नेदों मानोना सुक्तिनि नामाव सुक्ति खालामनानै 30 बोसोर पुलिस मिलिटारिजों गावथार जानाय माखासे नायगार जोंनि फिसाफोरा बुलि जानांनाय न' बां सावजानाय जोंनि बिमा बिब'फ्रा खस्थ' मोननांनाय बेखौ जोङो जानला मानला हगारनो हाया ओंखायनो सरकारा जेरै गेलेदों जोंबो गेलेनो हानांगोन जोंबो बिसोरखौ नारसिनो हानांगोन नंखायनो जोङो नायबाय थादों जे बिथांमोना माला रुइनो गोनां जायो नाथाय बे समावनो दुखुनांथाव सोरबा जोंनियानो ओरैबायदि माने जाबाय बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जायोबा जेन'बा बेहा ओंखाम मोनजानाय नङा सोरहाबा ओरैबायदि दुखुनांथाव जों जोबोद दुखु मोनदों रायजोफोर जों नेता नङा नेताबो जानो नागिराखै राजा मन्त्रि जानाया जोंनि थांखि नङा एमएलए एमपि जानाया जोंनि थांखि नङा नाथाय जि जिनिसखौ बर' आइ आफा रायजो राजाया हास्थायदों खुदै मन'नानैब्लाबो बिखायाव आखाइखौ दोननानैब्लाबो एसे सान जे बे खोथाखौ बुंनाया लाब जागोन ना लस जागोन जोंनो मा नांगोन दिनै नोङो सोरबा सासेया दिनै थाखा फैसा दङ राजखान्थिखौ गेलेनो गोरों दङ रोंदों 50 बोसोरबो राजखान्थिखौ गेलेनो हानाय बेनि ओंथिया बे नङा जे बर'आ गासैखौबो मोनजोब्बाय बे नङा दिनै बर'नि अबस्थाखौ नायनांगोन दिनै जोंनि जोहोलावफ्रा जेलाव थानांबाय बिसोरखौ जेलनिफ्राय बरननांगोन दिनै रन्जन दैमारी बिथांजों माखासे दङ बिथांमोना दैदेनगिरि जाथिनि थाखाय सोमावसारदों बिथांमोनल' नङा आसामनि मोनफ्रोमबो जेलाव 30 जन 40 जन 50 जन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा
बिब' सोरनि फंबाय सोरनि बिनानाव सोरनि बिमा बै न'खरफ्रासो मिथिगौ दा बिसोरखौबो जों जेलनिफ्राय बर'नांगोन बिसोरखौबो जेलनिफ्राय बर'नांगोन गासैबो थासारिया सुद्रायनांगोन बर' हारिनि सासेबो सुबुङा खस्थ' मोननांनाय बेबायदि थासारिखौ दोननो मोननाय नङा जों मा लुबैदों बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाया गावनि थामोनथा मोनथाय सिनायथि मान सन्मानखौ लानानै रायजो जानो हानांगोन जों बेखौसो लुबैदों दा नंखायनो रायजोफोर आं बारा गोलाव खोथा बुंनो सानाखै जे नैबे समाव सलुसनखौ जों लुबैदों सरकारजों जोंबो रायलायदों सोरबा बाहेराव रायलायदों सोरबा सिङाव रायलायदों बायदिसिना रायलायनाया सोलिगासिनो दङ जेंना सुस्रांनांगौ गोजौनिफ्राय नारसिननाय गेजेरनिफ्राय नारसिननाय जोंबो बेखौनो नायगासिनो दङ जेंना सुस्रांनाया बबे लेभेलाव जानो थांगासिनो दङ बेखौनो जोंबो नायगासिनो दङ नाथाय गभर्नमेन्टखौ एनि टाइम प्रेसाराव दोननो हानांगोन नारसिननानै दोननो हानांगोन जोंनि सक्तिखौ प्रदर्शन खालामनो हानांगोन जोंनि गोहोखौ दिन्थिनो हानांगोन जाहाथे बिथांमोनाबो साननो गोनां बाध्य जायो जे दिनै जेंना सुस्रांनायनि मुङाव जेंना सुस्राङोबा बर' दैदेनगिरिफोरखौ गेलेनानै जानला मानला खालामनायगिरिबा अरा जे गाबोन जोंफिनगोन अराव दैखौ लुना होयोबा बे बारा गोबाव थानाय नङा बना रानोबा आरो गाबोननो जे बना खामफिनगोन बे खोथाखौ बिथांमोनखौबो जोङो बुजायनो हानांगोन सोरबा पार्सनेल मानसिफोरखौ लानानै बायदिसिना खोथा बुंदों जोंखौबो बुंदों सोरबा गामि गामि लेक्सार हैदोंनो सोरबाया फैसा लाबाय सोरबाया ओरै खालामबाय सोरबाया ओरै खालामबाय आं गोदोनिफ्रायनो बुंबोदों दाबो बुंगोन नों थार मासियाव थानासो मालायखौ आसि दिन्थि मोनसे आसि मालायखौ दिन्थियोबा मोनथाम आसिया गावखौ दिन्थियो अराय सम गोसोआव लाखि रायजोफोर मोनथाम आसि मोनसे मालायखौ दिन्थियोबा नों गाज्रि होननानै मोनथाम आसिया गावखौनो दिन्थियो आसिया नोंहा खाफाला मोजां गाहायाव मोनथामल' थाबाय 10टा थाबा 10टायाबो खिन्थु गावखौनो दिन्थिगोमोन दा नंखायनो बर'नि जेंनाया खौसे अनलायनाय जुजिनायजों सुस्रांजागोन जोङो बेवहाय गोसो हमथालायनांगोन दिनैनि बे हाबाफारिया सोरखौबा रायनाय सोरखौबा क्रिटिसाइज खालामनाय सोरनिबा मुं सुनायनि नङा बे हाबाफारिया जाबाय आसाम आरो भारत सरकारनो मेसेज होनाय बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रां नङाबा जों जिरायनानै थाया बे मेसेजखौ जों होनो फैदों दा नंखायनो रायजोफोर जोंबो हास्थायदों जे बर' आइ आफा रायजो राजानि जि थै आरो गोलोमदै खस्थ' खालामनाया ओरैनो थाङा मोनसे फिथाइ थायो जों बेखौ बयबो हास्थायदों दा नैबे समाव दाबिया बेनो जे बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजानांगोन सानजानि सिमाया जेरैखि जाया बारायनांगोन सानजानि सिमा बारायाबा खुनु सुक्ति जानो मोना बेखौ रावबो एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे इउपिपिअ बिथांमोना बुंबाय थादों बर' कसारि जों बुंगोन बियो बर'आनो जानांगौ अट'नमास काउन्सिल गाबोन समफोर जेलानो जायो बियो बर' अट'नमास काउन्सिलानो जानांगौ जोङो बिथांमोनजों जोंजों जेबो डिफारेन्स गैया जोङो बेखौ बिथांमोना बिदों बिथांमोना बिटिसिनि बाहेरनि होनदों जों बुंदों बिटिसिनि बाहेरनि दानो बुंथ'नाङा गोदो गोदायनिनो दाबिया संकस्त सदियासो सिमाखौ जोंनो फुसुंनानै लानाङा सिमाखौ जों नारनांगोन नङाबा दिनै जे गाबोन आलादा रायजो जायोबा माने जोंनि सिमाखौ अरनायनि आरो लामाया थानाय नङा जोङो सिमाखौ जेसेबां हायो नारलांखानांगौ गोदो गोदाय बे जोंनिनो रायजोखामोन जोंनि आबै आबौनिनो हाखामोन मालायनि हाखौ बियाखै जोङो दा बे मोननैया जानायजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनायाबो हाजोआरि ट्राइबेल जानांगौआबो जाहाथे जोबो जों बेखौ बयबो हास्थायो आं बेखौनो बुंबाय गोलाव सम बुंनो सानाखिसै আমি সরকার এইখিনি কথাই কব বিচাৰিছো কি ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিলে যেতিয়া জম্মু এণ্ড কাশ্মীৰ দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি কৰিলে আমি যোৱা 50 বছৰে কৈ আহিলো সংগ্ৰাম কৰিলো গণতান্ত্ৰিকভাৱে গণ আন্দোলন কৰিলো চৰকাৰক মেমৰেণ্ডাম দিলো বহুত লানি ত্ৰিপাক্ষিক বৈঠক হল চৰকাৰক আমি আপিল কৰিলো ৰিকুৱেষ্ট কৰিলো বহুত কথা শুনালো কলো যে আমাক ন্যায় লাগে আমাক নিজৰ আত্মা সন্মান ভাষা সংস্কৃতি অস্তিত্ব লৈ জীয়াই থকাৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা সৃষ্টি কৰি দিব লাগে বিএসসি গঠন হল আমাৰ আশা আকাংক্ষা পূৰণ নহল বিটিসি গঠন হল আমাৰ আশা আকাংক্ষা পূৰণ নহল আৰু আজি ভাৰত চৰকাৰে কাশ্মীৰৰ মানুহে নিবিচাৰিলেও তাক দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰি দিলে আৰু তেখেতসকলে স্পষ্ট ভাষাৰে ক'লে যে কাশ্মীৰত দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি এই কাৰণে গঠন কৰিছো আৰ্টিকেল
370 হাতাই পেলাই এই কারণে গঠন কৰিছোঁ কাশ্মীৰত বসবাস কৰা প্ৰত্যেকজন নাগৰিকে নিৰাপত্তা পাব লাগিব পাকিস্তানৰ পৰা বাহিৰৰ পৰা যিবিলাক সন্ত্ৰাসবাদী আহে এই সন্ত্ৰাসবাদীবিলাক কাশ্মীৰৰ কাৰণে এটা ভাবুকি হৈছে যোৱা ৭২ বছৰে শান্তি পোৱা নাই শান্তি আনিব লাগিব উন্নয়ন পোৱা নাই কাশ্মীৰত যিবিলাক পইচা যায় এই পইচাবিলাক হয় উগ্ৰপন্থীৰ হাতত যায় নহয় নেতাবিলাকৰ হাতত যায় সাধাৰণ ৰাইজে একো নাপায় এই কাৰণে আজি তাত এটা সাংবিধানিক সালসলনি এমেণ্ডমেণ্ট কৰি পেলাই এটা ন্যায় দিয়াৰ স্বাৰ্থত দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰিছে আমি ওয়েলকাম কৰিছোঁ ভাৰতৰ স্বাৰ্থত কাশ্মীৰৰ নাগৰিকসকলৰ স্বাৰ্থত শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ স্বাৰ্থত মানুহৰ নিৰাপত্তাৰ স্বাৰ্থত উন্নয়নৰ স্বাৰ্থত যি কৰিছে আমি ওয়েলকাম কৰিছোঁ কিন্তু ভাৰত চৰকাৰক আমি আপিল কৰিব বিচাৰোঁ একে ন্যায় বড়োসকলকো দিব লাগে আমি ইয়াতকে বেছি বিচৰা নাই আমাক নিৰাপত্তা লাগে আমাৰ ভাষা সংস্কৃতি আমাৰ ভূমিৰ আমাৰ অস্তিত্ব পৰিচয়ৰ নিৰাপত্তা লাগে আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ হয় আমি ভাৰতৰ প্ৰকৃত নাগৰিক হয় খিলঞ্জীয়া মানুহ হয় এই হিচাপে আমাক সাংবিধানিক ন্যায় লাগে আমাক কনষ্টিটিউচনেল জাষ্টিছ লাগে আমাক সাংবিধানিক সুৰক্ষা লাগে এই কথাটোৱে আমি ভাৰত চৰকাৰক কৈ আহিছোঁ আমাকো শান্তি লাগে এই অঞ্চলত অশান্তি হৈ আছে যুগে যুগে আমাকো শান্তি লাগে এই শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে আমাকো উন্নয়ন লাগে আমাৰ এই অঞ্চলত বহুত বিদ্যালয়ত শিক্ষক নাই মহাবিদ্যালয়ত আজি অধ্যাপক নাই সময়মতে কিতাপ পত্ৰবিলাক আহি নাপায় আমাৰো বহুত সমস্যা আছে এই সমস্যাবিলাক সমাধান কৰিব লাগে আমাৰ হস্পিটেলত ডক্টৰ নাই আমাৰ ৰাস্তা ঘাটবিলাক ভাল নহয় আমাৰো বহুত সমস্যা আছে আৰু এই সমস্যা সমাধানৰ একমাত্ৰ পথটোৱে ইয়াত যি ব্যৱস্থা আছে এই ব্যৱস্থাটো অধিক শক্তিশালী কৰিব লাগিব অধিক সমস্যাযুক্ত কৰিব লাগিব আৰু ইয়াত এটা অটনমি দিব লাগিব যাতে আমাৰ ফিউচাৰটো আমি মানে গঢ়ি ল'ব পাৰোঁ আৰু সেই ব্যৱস্থাটো কৰাৰ কাৰণে যদিও চৰকাৰে চেষ্টা কৰিছিল বিএসসি বিটিসি গঠন কৰি এই আমাৰ আকাংক্ষাটো আজিলৈকে পূৰণ কৰিব পৰা নাই সেইকাৰণে ইয়াতকে অধিক আমি বিচৰা নাই বৰ্তমান কেন্দ্ৰতো বিজেপি চৰকাৰ ৰাজ্যতো বিজেপি চৰকাৰ লোকসভাতো বিজেপি মেজৰিটি ৰাজ্যসভাতো বিজেপি মেজৰিটি হ'ল আৰু কাৰোলৈকে বাদ চাব নালাগে যেনেকৈ জম্মু কাশ্মীৰত বিভিন্ন বিৰোধিতা কৰাৰ পিছতো বিভিন্ন হৈ হাই কৰাৰ পিছতো হৈ হাল্লা কৰাৰ পিছতো একপক্ষীয় ডিসিশন লৈ আগবাঢ়িলে আমি ভাৰত চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ বদলেন সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণেও আগবাঢ়ি আহিব লাগে ইয়াত শান্তি প্ৰতিষ্ঠা হ'ব নতুন এটা ৰাজ্য গঠন হ'ব এই ৰাজ্যত মানে উন্নয়ন হ'ব প্ৰগতি হ'ব সকলো শান্তি সম্প্ৰীতি নিজৰ আত্মমৰ্যাদা লৈ জীয়াই থাকিব পাৰিব এই পৰিৱেশ সৃষ্টি কৰা ৰাজ্য আৰু কেন্দ্ৰ চৰকাৰৰ দায়িত্ব দশটা ৰাইজ বহুত সময়ত আমাক কৈছে বড়োসকলে বিভিন্ন জাতি গোষ্ঠীৰ লগত মিলি থাকিব নিবিচাৰে হিংসা কৰে কিবা কৰে আজি অসমত এনআৰসি হৈ গ'ল এই এনআৰসি যেনেকৈ সঠিকভাৱে হ'ব লাগিছিল তেনেকৈ নহ'ল বহুতো বড়ো মানুহৰ নাম বাদ পৰি গ'ল এইকাৰণে কৈছোঁ এই এনআৰসিটো কেতিয়াও মানে কি সঠিক এনআৰসি হ'ব নোৱাৰে য'ত খিলঞ্জীয়া মানুহৰ নাম নাই ভাৰতৰ প্ৰকৃত নাগৰিকসকলৰ নাম নাই এই এনআৰসি কেতিয়াও মানে কি কাৰেক্ট এনআৰসি হ'ব নোৱাৰে সেইকাৰণে আমি কৈছোঁ যে ভাৰত চৰকাৰে ব্যৱস্থা ল'ব লাগে অতি শীঘ্ৰে যিখিনি ভাৰতৰ খিলঞ্জীয়া মানুহ অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহ প্ৰকৃত নাগৰিক আৰু ট্ৰাইবেল মানুহবিলাকৰ নাম বাদ পৰিছে অতি শীঘ্ৰে এই নাম যাতে এনআৰসিত অন্তৰ্ভুক্ত কৰে আনপিনে 6 নম্বৰ দফা ইমপ্লিমেণ্ট কৰিব বিচাৰিছে আমাৰ তাত ক'বলগীয়া আছে 6 নম্বৰ দফা অসম চুক্তি ৰূপায়ণ কৰক কিন্তু এই 6 নম্বৰ দফাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ কথাটো স্পষ্টভাৱে তেখেতসকলে কওক আজিৰ পৰা 35 বছৰ আগত যিটো চুক্তি হৈছিলে এই চুক্তিত যদি ভুলক্ৰমে এনেকা কৰা হ'ল অসমীয়াৰ কাৰণে কৰাৰ যিটো কথা অসমীয়া জনগোষ্ঠীক আমি বেয়া নাপাওঁ অসমীয়া জনগোষ্ঠী আমাৰ শত্ৰু নহয় আমাৰ এই দাদা ভাই আমি সন্মান মৰমেৰে জীয়াই থাকিব বিচাৰোঁ কিন্তু এটা সময়তে এই দফাৰ দ্বাৰা আমাৰ যদি ভাষা সংস্কৃতি নিৰাপত্তা নাথাকে আমাৰ যদি পৰিচয় অস্তিত্বৰ নিৰাপত্তা নাথাকে তেনেহ'লে এই দফাটো আমি বিচাৰিলেও আমি সমৰ্থন কৰিব পৰা এটা পৰিৱেশ নাথাকিব এইকাৰণে আমি আহ্বান কৰিছোঁ চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ ট্ৰাইবেল হয় চিচিটোৱা হয় আহ্বান কৰিছোঁ যে ইয়াত অলপ সাল সলনি কৰি পেলাই এইটো মানে সমাধান কৰাৰ ব্যৱস্থাটো কৰিব লাগে আজি বেছি দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই আমি শান্তি বিচাৰোঁ উগ্ৰপন্থী সমস্যা সমাধান কৰাৰ চৰকাৰে এটা পলিচি আছিলে গতিকে আজি উগ্ৰপন্থী সমস্যা জীয়াই ৰখাৰ কোনো যুক্তি নাই
ইণ্টাৰলোকিউটৰ আজি তেখেতসকলে দিছে আলোচনা হ'ব লাগে আলোচনা ক্ষিপ্ৰতাৰে হৈ পেলাই উগ্ৰপন্থী সমস্যা সমাধান হ'ব লাগে আৰু স্থায়ী সমাধান কৰি পেলাই শান্তি ইয়াতে প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে এইটো চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ এইকাৰণে আজিৰ যিটো ৰেলী এই ৰেলীটো আমি শান্তি আৰু সমাধান ৰেলী হিচাপে নামাকৰণ কৰিছোঁ जोबथारनायाव रायजोफोर बयनिसिमबो आं सिबिनायखौ बावहरबाय बारा जोंहा लिडारफोर गैबावला बयबो जाहाथे थायो बोथोराबो जोंखौ मदद खालामदों एबार आं सानदों जोङो इलेक्सननि उनाव मोननै सुबुं गौमा लाबाय दाख्लै चिराङावबो सुबुं गौमाया बिराद मोजां जादों सान्दुंबो गैया अखाबो गैया दिनैबो उदालगुरियाव ओरैबायदि चिरांनिख्रुइ आरो मोजांबावसो आं सानबाय मिथिंगायाबो गोदो माने एसे खुद्रियोमोन जोंनि प्रग्रामाव अखा हायोमोन दाथ' अखा हायाखै माने मिथिंगायाबो इसोराबो लुबैबाय बर' फिसाफोरनि जेंनाया सुस्रांजाथोंसै जुदि बिदिनो जामारोबा बयनिबो हास्थायनायाव जोंनि जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन आं बेखौ हास्थायबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि प्लेकार्डखौ एसे दैखांलाय प्लेगखौ नायनि सोरनियाव दङ